नोंथाङा गारि मटरफोरनि फोरमानलाइफोरखौ थि खालामबायना? नोंथाङा जुदि गारि मटरफोरनि फोरमानलाइफोरखौ थि खालामना लायाखैब्ला अब्ला नोंथाङा थाबैनो थि खालामना ला। मानोना नोंथांनि आखायाव 10 सानल' सम दंसै। 31 मार्चनि गेजेरावनो गासैबो फोरमानलाइफोरखौ थि खालामना ला। जुदि नोंथाङा बेफोर खामानिखौ सम थासेयावबो मावना लायाब्ला नोंथांनि गारिखौ नोंथाङा बायजोआव दिहुननो हानाय नङा। फोरमानलाइफोरा थि नङाब्ला नोंथांनि गारिया हान्थामेला बिफानजों हमना लांजागोन। नोंथाङा सांग्रां जा। 1 एप्रिलनिफ्राय निमाहा बिबाबो निमाहा मोननाय नङा। हान्थामेला बिफाना राजा लामानिफ्रायनो गारिखौ दिखांना लांगोन। अब्ला नोंथाङा 7,300 रां जुरिमाना होनांगोन। नंगौ, नोंथांनि आखायाव 10 सानल' सम दंसै मानोना 31 मार्चआनो जोबथा सान। हान्थामेला बिफाना गासैबो गारि बिगोमाफोरनो फोसाव बिलाइ हरदों आरो नोंथाङा न'आव जिरायनानैनो टेक्स पेलनि गासैबो खामानिफोरखौ मावनो हागोन। गासैबो खाजोनाफोरखौ अनलाइननि गेजेरजोंनो होनो हागोन। नोंथाङा अफिसियेल वेबसाइटआव थांनानै www.paribohan.gov.in आव क्लिक खालाम। बेनि उनाव अनलाइन सार्भिसाव क्लिक खालाम। ड्रप डाउन मेनुनिफ्राय सायख' गारिनि सोमोन्दो गोनां सिबिथाइफोरखौ खालाम। बेनि उनाव आसामखौ रायजो महरै सायख' नोंथांनि गारिनि रेबथुमनाय अनजिमाखौ हो। बेनि उनाव प्रसिडआव क्लिक खालाम। बेनि उनाव क्लिक खालाम पे टेक्सनि सायाव। पेमेन्ट मुडनिफ्राय जायखिजाया मोनसे अपसनखौ सायख' आरो टेक्स हो। हान्थामेला बिफाना गारिनि बिगोमाफोरखौ थाबैनो खाजोना होनो बिथोन होदों, नङाब्ला नोंथांनि गारिखौ जुरिमाना होनायजों लोगोसे दिखांना लांनो हागौ। जन सेबा दानआ 1 मार्चनिफ्रायनो जागायदों। हान्थामेला बिफाना रायजो राजानि थाखाय मोनब्रै अनजिमा फोसावदों। बेफोरनो जादों 9127206803, 8011333013, 8822755738 आरो 8011578399। बे नम्बरनि गेजेरजों गासैबो ट्राफिक हाबाफारिफोरखौ न'आव जिरायना खालामनो हागोन। नोंथाङा फुंनि 9:30 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगानि गेजेराव जगाजग खालामनो हागोन बे नाम्बारनि गेजेरजों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि
दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 6901341656 आरो डालिगाव काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।